जोब्बाय बेदर संदों बेलेग रोखोमनि नाय एकदमबारेनो मा मडेलनि आरो रुग्रोदों दै एसे होनानै नोगोद गिदिर गिदिर गोदाखायो बेदरखौबो डेन्जार हाजो बायदिसो अन्थाइ बायदिसो गोदाखायो माने थावखौ दाहायसो होगोन नाय ओमफ्राय नैयाव पियासा एकदमबारे बे दैखौ रानजोब्बाथाय थाव लुना होनोसै इयावनो ओमफ्राय मस्ला मस्लि देगासिनो दङ बेखौहाय होना होनोसै ओमफ्राय ना एकदमबारेनो दैखौ राननो होनो दसेनो नाय ओमफ्राय बोरै जागोन इयो संनानै दासो थाव होनोसै आङो मा मडेलनि ओंख्रि जागोन इयो बेदर जागोन इयो मा बेसाबा थावखायो दासो थाव होबाय माने दैया राननाया दहाय दैजोंसो फोमोनदोंमोन नै थाव गोथां मोनावनो थांगोन आरो नोंसोरो खिन्थु मोनामा बेयो थाव गोथां मोनाबाबो पियासखौबो दानिसो होदों मस्ला मस्लि पियासफोरखौ बिराद बायदिसिना मस्लाखौ बेयाव थावखौ दासो होबाय माने थावखौ नाय थावानि बेदरा एबार माबोरै जाबाय नायदो दासो थाव होनोसै आं एबार दैया रानजोब्बाय माने दैजोंसो बेखौ फोमोनग्रोबाय आरो ना मस्ला मस्लि होनानै माने